आंना माने एथबां प्रेक्टिसबो गैयामोन माने आं निउ बङाइगाव रेलवे वार्कशपआव 1 इयारनि फिटनेस कर्स लागासिनो माने रेस्टखौ मोना आरोना खारनो खामानिया माने एसे हार्डानो जायो नालाय ओमफ्राय दा थेवबो प्रेक्टिस गैयाबाबो आं खारफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों लोगोसे आं आंनि हानायखिनि टाइमाव हाबनो हादों माने आं 2.5 घन्टानि सिगां हाबनो हादों बेबायदि मोनदों आं गावखौनो गाव माने आं माने खारनाया एसे टाइमा बयनिख्रुइ लेटाव हाबदोंमोन ओमफ्राय जायफोरा ओमफ्राय सिगां खारदों बिसोरखौ गारबोनानै हाबफैनो हानायखाय माने बिसोरबो 2.5 घन्टायावनो हाबनो हादों होननायखाय आंबो आंनिखौ माने सिगां जागोन बायदि मोनदोंमोन 2.5 घन्टानि सिगां आं जेरै ओरै 13 26 किल'मिटार साख्रिखौ मोनगोन बायदि साख्रिखौथ' माने जेनिजों सोयोबा आं मोनगोन बायदि मोनदों आंखौनो आं जुदि आसा दं आं जेनिजों सोयोबा आंखौनो आं मोनगोन बायदि मोनदों आंनिया गनसाम बसुमतारी आं सिम्बोरगावनि ओमफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय सिम्बोरगाव थालिरबारिनि आं फार्स्ट टाइम बिटिसिनि फरेस्ट माबायाव खारजेनदों नामा फरेस्टनियाव आं एबारनो फार्स्ट टाइम खारजेनदों आं सिगाङाव आसाम पुलिसाव खनसे खारखांबायमोन ओमफ्राय जादोंबावबो माने 11:47 ना बबेयाव हाबनो हादों आं एस आंना 26 रानिं साख्रिखौ मोनोब्ला माबायदि मोनगोन साख्रिखौ मोनोब्लाथ' जोबोद एक्साइटेड फैगोन न'खरनिबो आंनिबो आरो आंनि खस्थ'नि हार्ड वार्कनि थाखाय जोबोद एक्साइटेड माने मोजां मोनगोन गोसोआव साख्रि जानायनि उनाव हाबा जानायनि सिन्था आं हाबानिथ' इन्टारेस्ट गैया बास आं माने लागोन लानाया ओमफ्राय एसे उनाव लागोन आरोना माने आंनि केरियारखौ आं खालामग्रोगोन ओमफ्राय आं केरियार दाखांनायनि उनाव जुदि आं माने आंनि फेमिलि दानो हागोन बायदि मोनोब्ला आं लागोन हिनजावखौ न'खरनि सोमोन्दै नायग्रोगोन फार्स्टआवहाय आंना ड्रिमा बेनो जुदि बिटिसिआव जेबो गेनाखान्थि गैयालासिनो बे साख्रिखौ होनो हायोब्ला नोंथाङाबो खोब आसा बायदि नङा होमबा ओं सिगांनि बायदि जायालासिनो एबारनि जेनुइनजों जागोन बा खालामथों आं बेखौनो बिटिसि सरकारनिसिम माने मानगोनां जोंनिनो चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम आंनिफ्राय माने रिकुवेस्ट खालामो सारखौ जाहाथे जोंनि खस्थ'खौबो नायो ना पाब्लिकफोरनि खस्थ'खौबो नायो पाब्लिकफोरनि माने सापर्टजोंसो साराबो थांदों दा बेनिखायनो जों पाब्लिकफोरखौ जाहाथे खस्थ' होआ आं बेखौ आसा खालामो आरो सारनिसिम माबायदि खारनायाव सुबिदा होदों खारनायावथ' माने प्रेक्टिस खालामाबाथ' हार्ड जाखागोन बिदि आरो ना डिपार्टमेन्टनिफ्राय दैफोराथ' जोबोर एभेलेबेल ओमफ्राय जोंनो ORSबो होदों माने मोजाङानो आं गाज्रि मोनाखै दैया नांगौखिनि मोनदों आरो ना एभेलेबेल दैया माने मानसिफोराबो फेसिलिटिसफोरा मोजां सापर्ट खालामदों आरो जोंखौ खारनायाव रानिं खालामनायाव फिजिकेल टेस्टआथ' जाबायना ओमफ्राय राइटेन टेस्ट ओमफ्राय भाइभा टेस्ट जागोन माब्ला जागोन बेखौथ' आं खबर गैया बिनि काटअफ फैगोन खोमा ना माबानि फिजिकेलनि ओमफ्राय बिनि उनाव राइटिं एग्जामनि गावसोर राइटिं टेस्टनि थाखाय आलदा डेट लागोन खोमा CSBनिफ्राय थाखाय माबायदि साखाफारा आं साखाफारा जागोन आंथ' दा माने RRBनि एसे प्रिपेयार खालामगासिनोखा नालाय इजि जाहैगोन बिटिआरनिल'सो नालाय आसामनि सायावनो जागोन कुइसन बारा हागोन बायदि मोनो आङो फनखौ मोननैयावबो फरेस्टार ग्रेड 1आवबो ओमफ्राय फरेस्ट गार्डआवबो